बेलायखाना कुइलावनो चिनि मीडिया काकुनो हामबाय मारो दिनै जों एक सिमना त्रिपुरा मथानि पलिटिकल ब्लक कमिटिनि कायसा नांगौपानि मीटिंग दिनै जों खालायगोन गोजामारा चिनि ब्लक कमिटिनि हेड अफिस दिनै जों मीटिं खायमाखाय अमनो बिसि ब्रुम ब्रुमनि हाय बिसि ब्रुम ब्रुमनि हायनो दाख्लैबो जों चिनि TTAADC नि आखायबा जिला परिषद मानमानि बिसि ब्रैनै जों जे 42 बोसोर खामानि आबो उनका 6 शिड्यूल केंद्र सरकार सुनो 6 शिड्यूल जेरिमानि आ सावनो बुस्कांनि 23 तारीख आगस्ट बुस्कांनि सानडे तंथतक कसाक कर्मनि बिसिंतै कायसा रेली हिमबतक चिनि आ हिमबतकनि बिसिंपानो चिनि चबा थागियाको 6 शिड्यूल माखानि चिन दाबि पाइ थागियाको तबो जे 1967 इस्मी चबा खालाय फैयो 1994 23 तारीख आगस्ट भारत संविधान संशोधन थायो जे आइन पास मानि सावनो जों पालायनायनि बागै कायसा डेट जेटा जरा थिखाय जाखा जों दुखमालिनि बादा खुमुलुंनि दुखमालि हातिनि सिमी कायसा कत रेली खायनाय आ जागाव अंकायचिनि सिपाही जलाबाय वेस्ट दुईटा डिस्ट्रिक्टनि चिनि त्रिपुरा मथानि वारियार्स रखनाय ताई बाकी आबनो जों खायगेतामो डिस्ट्रिक्ट हियावै कायसा कायसा सिपाही जला जुनाल एरिया ताई कायसा काय वेस्ट जुनाल एरिया अरनि बिसिङो जे साब जुनाल एरिया तंमानि जत बिसि तंमानि जत बिसियोनो गारि खुंनो इख्लायै जोंहा जागा थांलायै जों ठीक 10टा नि बिसिङो जोंहा जत सबिलायनाय बिसि ताउतो साल कुतुंनि जरा भाद्र मास साल किसा कसां जरान जों थांगै जों मिसिल खायो 12टानि बिसिङो जों चिन मिसिलनो मेन बिल्डिं नि बुस्कांगो जे 6 शिड्यूल बागै चबा खायै जारा थै उलांनाय र आबन बिसिङो बीर विक्रम जमातिया समाचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया अमायकै गोबां चिनि लिडारनि आरो मानथं दङ आरो थांगै जों चिनि फानानो जों पाइनाय आबनि बागै विशेषकाय चिनमो आमचेनि विशेषकाय चिनि वेस्ट जोन बाय सिपाही जला जोननि आन्दाराव जत बिसि तंमानि जत बिसिनि चिनि लिडार्स दङ ब्लक कमिटि दङ चिनि साब जुनालनि जारा ताबो कमिटि तंनाय दङ चिनि चेयारमेन भाइस चेयारमेन खबुइ जतनो साकथारै जरानि बिसिङनो आ जरा खुंलुंनि दुगमालि हातियाव जतन खायजादि रायकसाक रायकसमनि मांथंनि गानानि सिमिनो समाय थाङै सोङा दिनो आरो रेली खायनाय चिना रेलिओ चिनि डिमान्ड बो जों नारक जाखा लैंड राइट आरो चिनि स्टिकार बा चिनि प्लेकार्ड दंनाय जोंनो लैंड अधिकार मारनाय हानि अधिकार मारनाय आमायके गोबां डिमान्ड रखिबो जों आदिनो जों फोगास खायनाय एवं जत मीडिया हाउस रनो जों खबर जाखा जत इंटेलेक्चुअल रनो जों कयजाव बो खबर माखा बो माया हेता जाबायदि फायदि जों जतनो आदिनो आ जागा फायो रेसामु मुसुमु तंनाय अबनि बागै जों जत सिगला रनो कयो फायदि जों आदिनो थांजाखाय आदिनो कायसा कत रेली खायलाय हामबा दिनै
जों मुराबारि याखेबा हासिङावारो काकuk Roti Debormani Nogo जों दिनै थांलायगोन नरम जतन साइबानो मिया सिनि काकuk Roti वाइनि बिनि गामि मुरा गामियाव सुबुल सिनि मुरा गामियाव पिपली फेमिली जरावा बुब्रां जुनो लबितिजा मिया डॉक्टर निकगनि मते बिहिंनि साकेंनानि को ठीक हाथाय कतरनि बरमुरानि मोहनबारि टीएसआर केम्पनि गानाव कायसा मालफुं हाबंखाय बिउसिनि आरो हकटें हकनि गारि डिजेल याखेबा पेट्रोल गारि बाय मुखामुखि दाहंजिनाय ना इच्छा खाली ड्राइभारनि कोनो सतर्क गैयैनि कारणे बर'फोरनि फाइमानि कर्म आसुकै किरिमा सिंसा खालायो आसुकै किरिमा सिंसाखै बर' नो एक्सिडेंट खालायखा बंनि बोखा बंनि बमतम बेबां उरि थांखा बुफ्रांजोब नि गारि माने बिनि याकुं सागाते गारिनि चाका लायखा हाइपानो कয়েক मिनिट बा घंटा बिसिंगो फानो बिनि कलेजाव फरायनाय बाहाम बिनि बुफ्रांजोब बिदिनो सा केंना नायखा मोरोंनानै फैमानि ब अनेकखाय सिरिखबलां जाखा बिनि पुनामराव आइनक साहा दिग्रिनाय ब सायथ'लाखा किनि नुखुंनि बर'बाय थाङै मालायै बिनि कास्टआव थाङै बेलायखाय खाकामखा अमहाय एक्सिडेंट जों वाइ जों टाउनआव दं जोंनि बिबार हास्टेलाव जारा बाइक सालायनाय रोंनांगौ जों कयना मुसुङो जों जे जायगाफोराव थांथों गारि कट मालखुं कटर मालखुं सिगां फानांथों जों किसा नायखौलुय गांगाय चालक मान खांखाय आसु दयावै जों अनेक समय टाइम स्लाबना बागै बावो किन्तु आबुं बिसिनो एक्सिडेंट जों लांमार सामाराव नों आधा घंटानि उनाव थांसुबैले टाउनाव असुबिदा होनबा नि लामाथ' आरि गैला जारा गारि सालायनाय गारि जारा मालखुं कटर फान सिगां फाना बरं नगर जों कयना मुसुं गभर्नमेंट कैसे लिमिट रिजार्व दं नों मुसुक किलोमीटर मुसुक मा सालायनाय अनलिमिटेड जुदि चालकांखाय अनलिमिटेड जुदि चालकांखाय कंट्रोल नारक माया बिनि स्टीयरिंग ब्रेक फेलिंग आबुनि कारणे अनेक समय थी बाइक उग्लक तंनाय खिदार जातिं थाङो बाइक चालायनाय अनेक समय थैया किन्तु बाइक कानायरावबो बिसि थैमार सुनो गाबोननि बागै बेलायखायनो बिनि फेमिलि नुगै बोरैमा मासो तंजाव सतीश देबबर्मा जे थैनाय तिनि आइसुगो हेजामारिनि दङ बिनि साय तेकेसा हाय आसे फिगा बोरैनो बोरै बरनो नुगैसो बेलायखाय नुखुं सुगिया बंनि आक्रान बेरामा फालै हासिङावार बाजार बासो कटर जाया आबा हायके जोबंनि फेमिलि बुमा बुरिसो कुफा बुरा चलि मालायलिया सेमा बाहायनो बिनि बोता थैखा अमा हायके पूरा फेमिलि ताव एकदम असहाय बन बागै दिनै रतीश देबबर्मानि नुखुंनि बर'नि बोखा जे खामा हाय जों बाहायगोन खाकामो जों जामान सबाय फैगे बिनि बुस्कांनि जे श्राद्ध जों যতটুকু সম্ভব তিনি মন্ত্রী বা आं एलाकानि एमडिसि हिसाबै बा তিনি যারা पार्टीनि बर'र जों सोबानाय जेना मोसों सोबानाय माहायकेन जों एलाकानि गोबां मानसिनि ताखौ गुफुराव अमरसरियाव थैजाबाय बा बिटिसाय थैबायो बा हस्पिटालाव थैबाय सुबाय दङ दिनै सुबामानि सरियाव थानाय जों सब समय मिडियाआव जों फाया फानो जों जखनै दिनै आनसै कोनो असुबिदा जों आरो